जोंनि न'आव रावबो नुजाफैयाखै। बिनि थाखायनो आं गोसो गोरबोजों दुखु मोननानै आं बे पस्टखौ होनाय जादों। रायलायोबानो गोजांस्रिउ मोनो, मोदै गनो नागिरो आंनि जोंनि संसार। BPFनि दैदेनगिरिफ्रा नांगौ समाव हेफाजाब होफिना नामा? थ' रायजोफोर, नैबे भिडिअखौ नोंसोर गोबां ससियेल मिडियाआव नुखाबाय जानांगौ। जाय नुवाखै बिथांमोना नायलांबानो जाबाय। थ' रायजोफोर, जे BPFनि दैदेनगिरि नैबे आब'आ माखासे खोथा बुंदों नामा? जाय नुवाखै बिथांमोना नायलांदो। जे गावसिनि नांगौनि जे समावल' बिसोरो हेफाजाबखौ लायो, नाथाय जेब्ला पाब्लिकआ हेफाजाबखौ नांफिनगौ बे समाव हेफाजाब होफिना। जायखौ लानानै आब'आ मोनसे भिडिअ बानायनानै पस्ट हगारदों। थ' रायजोफोर, मा जादों जाथाया नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। नोंसोर जोबजासिम नाय, नङाबा बुजिनाय नङा, नङाबा रायजोफोर। थ' जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो नोंसोर बेफोरनि फारसे मा सानो नङाबा कमेन्ट हरबानो जाबाय। लोगोसे आब'आ जोंनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि फारसे आरो BPFनि दैदेनगिरिफोरनि फारसे हेफाजाब बिदों। जाय बिथांमोना नायदों बिथांमोना हेफाजाब हैबानो जाबाय। लोगोसे बिथांमोना नायजोब भिडिअखौ, नङाबा बुजिनाय नङा जाथाया मा जादों खोनासंलां नङाबा। आरो नोंसोर कमेन्ट हर रायजोफोर, नङाबा बेफोर जाथायनि फारसे नोंसोर मा सानो मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोरा। थ' भिडिअखौ नायलांदो रायजोफोर। खुलुमबाय आदा प्रहलाद, फंबाय जिसुया। नोंसोर जोंनाव फैदोंमोन सिगां टाइमाव। आंनि बोराया होमबा नांगोलनि मानसि नङामोन। मानो होनबा बियो BPI जेन भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि स्टेटनि प्रेसिडेन्टमोन। अब्ला नोंथांमोन बुंनायलाय जोंनाव फैनानै जोंनि BTC एकर्डआव ज' जानांगौ, जोंखौ देरहासार खालामनांगौ। नांगालनि जानानै नोंसोर जोंनि नांगालाव बहर होनांगौ। नोंनि गासै स्टाफ मानसिफोरखौ नों लाबोनो हानांगोन होननानै आंनि बोरायखौ बुंफैदोंमोन। आंबो दङ। अब्ला आंनि फिसाया 2 मासल' जादोंमोन। ओमफ्राय 5 बोसोर जेननानै थानाय टाइमाव बिथांमोना आखायाव थाइसे रां गैयामोन। थेवब्लाबो जोङो बिथांमोननिफ्राय जेबो रां लुगैयालाबानो जों बिथांमोनखौ अराय गोसो गोरबोजों सापर्ट खालामदों। मानो होनोब्ला जोंनि न'खरावनो माखासे जोंनि जाथि खुरमा गेदेर गोलावफ्रानो BPFनि सापर्टार। आंनि बोरायखौ आं होनदों, नोंबो दे सापर्ट खालामदो। मोननाय मोनैयालाय बिदिनोसै जिउआव होननानै आंनि बोराया फुल सापर्ट खालामदों। इलेक्सनाव ओंखारनो थाखाय बिथांमोना थाखा गरसे हरनो हायाखै। मानो होनब्ला बिथांमोना 5 बोसोराव जेननानै सिलिंखार जानानै थादोंमोन। अब्ला आंनि हौवाया लन लानानै इलेक्सनाव ओंखारनो थाखाय गावनि पकेट मानिजोंनो स्कुटियाव गारियाव थाव सोनानै बियो ओंखारदोंमोन। जेब्ला नांगाला देरहाफिनगोन अब्ला EMI मारिनायाव आंहा मदद मोनगोन होननानै। नाथाय दिनै मा लाइनाव फैबाय जों? दासिमबो सान हर फुंनि 10टानिफ्राय बेलासिनि 4टा-5टायाव बे सफैयो। थाइसे थाइनै मोनगोन खोमा, ओंखारबाय जेला मदद मोनगोन खोमा होननानै। नाथाय थाइसे बियो मोनबोआ। थाङै थुङै न'आव फैयो बियो। एबार मासनि EMI मारिनायाव माखौ हरबावनोलै? गय बागानखौनो बन्द' होनोसै नामा 3 बोसोरनि? लबार बागानखौनो 2 बोसोरनि होनोसै नामा होननानै बियो आंनाव बुंफैयो। आरो आं बेखौ बुंबाय, नोङो होमबा थाङोसो थाङो, नोङो जेबो नोङो स्क'पआनो मोनाबा अब्ला नों मानो थांबावो? न'आवनो थानानै नों खामानि मावनानै जादो होननानै आङो बेबायदि जों बिसि फिसाय गुदा गुदि जाबाय थानाय जायो। बिमा बिफा बेसे मदद हरबावनो जोंनो? देनाखि देनासो जाजोब्बाय। नाथाय दिनैसिम देरहानानै बोसोरसे जाबायानो होनजाबाय। नाथाय दिनैसिम जोंखौ नायबोफिनासै। आंनो मदद नांगौ हाग्रामा सारनिफ्राय। आंहा फिसाया EMI मारिनोनो दा गरसे थाखा बिनि पकेटाव गैया। गथ' गोरलै दं आंहा। गथ' गोरलैखौ 2 मासनिफ्रायनो गारै गारै बियो इलेक्सनाव खामानि मावनाय मानसि। बियो ओरैनो जिरायनानै थायाखै। बेखायनो आं गोसो गोरबोजों हाग्रामा सारनाव हाजासे मदद बियो। जेब्ला जयेन जादोंमोन अब्ला बे जयेन जानायावबो बियो हारसिङै जयेन जायाखैमोन।
बेयो गावनि लोगो स्टाफखौ गासै 50 जननिबो बारा जइन खालामहोदोंमोन गावबागाव जायगायाव। जों उनाव नायगोन, जों दं, जोंखौल' देरहा होनाया दिनैसिम जोंनि न'आव रावबो नुजाफैयाखै। बिनि थाखायनो आं गोसो गोरबोजों दुखु मोननानै आं बे पस्टखौ होनाय जादों। रायलायबानो गोजांस्रिउ मोनो, मोदै गनो नागिरो आंनिया। जोंनि संसार जालांनांगौनि लामायानो दा जोबोर गुदु। मानो होनबा देना लामायाव फैजोब्बाय। हाग्रामा सारनिफ्राय आंनो थोजासे मदद नांगौ। नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा। आं ओरैबायदि गोरबोजों सापर्ट होनायखायसो आं साहस खालामनानै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों।